आंनि नैबे जोंनि गेदेमा दङ, फंबायमोन दङ जोंनि लोगोआव। जोङो दा बहाय जोङो सारनिसिम मोनसे बुंथिनो लाहरानदों। बहाय जोंहा गोरोन्थि जानो हागौ। सारा जाहाथे इसोरनि सायाव जोंखौ नायफिनहरो, गोरोन्थिखौ निमाहा होयो। दा जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट एस वार्ड कार्ड जोङो पिएफमोन, एबसुनि दैदेनजानायमोन। दा जोङो गोदोहाय दैदेननायाव जोङो बिटिसिनि हाग्रामा सारा जोंनि एबसुनि दैदेननायाव जोंनि खामानि मावनायफोरखौ नोजोर होआसै आरो जोंनि मोन्थाइखौ जेबो राहा होआसै। बेनिखायनो नैबे गोदान बोसोरनि जोंनि बिटिआर ओनसोलनि प्रमद बर' सारखौ जोङो गोजानजोंनो जोङो खुलुमहरबाय। गासिबो जोंनि बे साननायखौ जाहाथे जाफुंहोयो। जोंनि बै सिगां जेब्ला इलेक्सन मिटिं जायो बहाय होनो थाखा रां खांना होननानै, आरो जों हाखाया। अननानै जुदि होयोब्ला सारा जों भेबनि जिथुखि गोदो दादोंमोन, बे दानाय सोमोन्दोआव हाग्रामा सरकार, बिटि सरकारा जेबो अनसुंथाइ होआसै। दा बेनिखायनो जोङो भेबआ थांना थानायनि राहाखौ प्रमद सारसिम आङो दैदेननायाव आं माने लुगैयो। थांना थानायनि राहाखौ बिथाङा मा होनो, आं बेखिनिखौनो बुंनानै बिथांनिसिम दिनैनि मागो फोरबो 1 थारिखखौ लानानै बिथांनिसिम आङो खुलुमहरबाय। जाहाथे जोंखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालायाबालानो बिथाङा जोंखौ नायो। आं बेखौनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। रायजो राजाफोर, आं मोनबोनाय जाथायफोरखौ बर'नि समयसा राजनितिखौ आं मोनबोदों। 1991निफ्राय मोनबोदों। बिनि जों दिनैसिम जों खस्थ' जाबाय दङ। दिनैसिम गाराखै जोङो। मिटिं बायदिसिना जों गाराखै, आन्दलन गाराखै, जगाजग जाबाय दङ। आंनि नुनायखिनिखौ आं बुंनि। जोङो गोदोनिफ्रायनो बर' रावनिफ्रायनो जोङो आन्दलन खालामबोनाय मानसि। आं दिनै बोरायबोबाय आरो जेसेबां मानसि जोंहा हांगामाव थैदों, देबनागिरियावबो थैदों जोंहा 74आव। जोंनो दा बर्थमान बे हाग्रामा बिपि सारनि जि राजनिति खुंदों बे 17 बोसोराव जों मोनबो माने थाखा फैसा जों मोनाखिसै, मोनाखै जोङो। बेखायनो जों दा नारा नाथाय जोङो बिटिआर मोनदों, सरकार मोनदों। जाहाथे जोंनो बहाय अनसुंथाइ होयो। रायजो राजा मोननाय हिसाबै जों खस्थ' खालामबोबाय एसेबा, जाहाथे जोंनो अनसुंथाइ होयो सारा, प्रमद सारा। बेखौनो आन्दलनकारि हिसाबै जोङो दंमोन गासैबो। आरो बिनि उनाव बिटिसि समावबो जोङो 2003आवबो जों दंमोन। बे समाव गोबां पेलटिजों नारा नाथा जानानै जोङो किसुमान बिदा फंबायबो गोमालांबाय, गावथारजाबाय आरो गोबां रोखोमनि हास्थि जादों। दिनैसिमबो जोङो हारिनि थाखाय नांथाबनानै दङ। आरो दिनै फैनानै बिटिआर मोनबाय। 2020आव बिटिआर मोनसे एकर्ड जाबाय। बे एकर्डआव जों प्रमद सारनिसिम मोनसे जों गासैबो भेबआ लोगो नांनानै माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा सारनिसिम, बेखौ आखा खालामना जों गोबां बिदिनो बिभिन्न दुखु दाहा जादों। मानो होनबा जोङो खुनु बिसिआवबो मोनासै, बिटिसिआवबो मोनासै। गासैबो माने खामानियानो लेंग्रि पजिसन जानानै थांदो। बेनिखायनो नै आरो दा बिटिआरआव माबा मोनसे सारनिसिम अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै जोङो गासै भेबआ लोगो नांनानै बे हाबाफारि हिसाबै जोङो आखायाव जों आसा खालाम। एसे फिथाइ मोनबाय। बै फिथाइयाव जों दिनै आसा खालामदों फारसे गैया जोंहा लामा खहा जानाय बा जोंनि जिबिलाक जोंनि पार्टिनि मानसिफोरा जुजिनानै बे मोननांगौ फिथाइखौ
दिनैहालागै जोङो जुजियै मोननो आसा दङ। जि दिनाव जों जिबायदि साजा मोन्दों, गावजादों, बुजादों, होसोजादों, लामा लामा बुग्लिजादों मोसौ बायदि खानानै पुलिसफोरजों, बेबायदि सास्तिनि थाखाय जों दिनै ओरैबायदि जों नागिरदों सारा जोंनो दिनैनिफ्राय अननाय होयोब्ला बायदिसिना फिथाइजों जोङो नागिरनानै जुजिनानै सास्ति जानानै जाना थांना थानानैबो जों दिनैसिम थांना दङ। बेनिखायनो जोङो दिनै बिथाङा जोंनो अननाय होयोब्ला जों एसे मोजां मोनगोन। जोंनि दिनै आजि बेसेबा दिननिफ्राय होसो जानानै जोंनि बैसोआ बेसेबा जांबाय जोंहा, बे बैसो लानानै जों थेवबो फिसा फिसौलागै मोजां जागोन होननानै जोङो दिनैसिम आसा खालामना दङ।